फाइनाल 2023 विधानसभा चौबारिनो बसकांगो तनै चा सालो हानो हाय 40 फैमिली नि 111 वोटर्स बीजेपी आईपीएफ टी सीपीआईएम बदल या करे रमखा टिप्रामो थानि बाना बदल नि बाना या फारि बरकनो रामजाक सगैन हारखा एडिसिनि डेपुटी सीएम अनिमेश देबबर्मा एमडीसी रविंद्र देबबर्मा ते वेस्ट जोनल नि चेयरमैन रंजित देबबर्मा आकसं तालसनि तालचालनि या गुलो न हास्तेओ खलाइजाकनाय विधानसभा चौमारि आबुनि बागै या फ बेले जरा किसा फाइनाल 2023 विधानसभा चौबारिनो बसकांगो तनै साब्रुमनो हाबा अंखरजाक हास्तेनि दालबिदाल बदलनि थोंग्रो अजामारो आबाखेनो फाइनाल 2023 विधानसभा चौबारिनो बसकांगो तनै साब्रुमनो तिप्रामो थानि बखाक्तै हास्ते गोनाङै खलाइजागै दंगो मिटिं मिसिलतै दालबिदाल जयनिं पान्दारो आबाखेनो चासारो बर' काथाल आमचायो लुवाजि जाकमानि कायसा हाति गुथुम पान्दा पान्दाव नरो अंगै मानजाखै एडिसिनि डेपुटी सीएम अनिमेश देबबर्मा ते एमडीसी रविंद्र देबबर्मा पांडावो 40 फैमिली नि 111 वोटर्स बीजेपी आईपीएफ टी सीपीआईएम बदल या करे रमखा टिप्रामो थानि बाना बदल नि बाना या फारि बरकनो रामजाक सगैन हारखा एडिसिनि डेपुटी सीएम अनिमेश देबबर्मा एमडीसी रविंद्र देबबर्मा ते वेस्ट जोनल नि चेयरमैन रंजित देबबर्मा आकसं इनाने लगे टोटली 20 फैमिली मनका जों मोटामोटी जोंखाय बीजेपी नि न बीजेपी नि 20 फैमिली गथाय आईपीएफ नि किछु माने 2-3 फैमिली माने तामना हात मुङो फाके बुबागारानि हामजा मुङो फाके ग्राटा टिपलाना हामजागे हायो बुबागारानि हामजा मुङो ग्राटा टिपलाना बीजेपी खायमानि बसक बाल बीजेपी खायमानि जखनते गुबुन सागे टिपरा मथाबाय टिपलाना प्रजेक्ट खामजांनाय फु आब्रु बर खामजांगिने आब्रु काला फुरन जुके जोंजना साधारण जाना जा साइटआव जों थांनाया बाहायता पहिला फुरके जों आईपीएफ दंमोन न आर परे गै जों अन साइटआव थांगा जों बीजेपी थांगा तामन बागै हिमबा नेटाराव थांजा गोरिंखायबा जों जन साधारण माताम नायबा बाक्सा बीजेपी थांगा बाक्सा आईपीएफ करका बाक्सा सिबे आबा हाति माके हाबा नेनि सिन विलेज सामथि 2009 नि सिबे आईपीएफ टी समर्थन आईपीएफ टी सामथायका दाबो 2022 चलितंग 22 पर्यंत ओ आईपीएफ टी तंमाने एकेबा आंगा आईपीएफ टी ओ आ सामनो खायमे नुहुरुय दिनै आं तामनि बागै फाके तिनि तिप्रामो थाव माने आं संजुग दं फाके तामनि बागै फाके तिरबा लेन्ड एबा तिरबा ग्रेन्टार आईपीएफ तिनि ताम पोस्ट दंमोन ना आईपीएफ टी आं कासे पोस्ट दंमाने प्रेसिडेन्ट दंमाने एरपरे लोकल प्रेसिडेन्ट एरपरे तिरबा मथानि आई कसे फानकरा बदलनि कासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि दंमाने तिनि बुमके आने बुमके किशोर देबबर्मा एक्समैन बरकाथाल बाजारनि कायसा माथो जॉइनिंग प्रोग्राम बसालायजाय तिनि अरो जुदा जुदा बदलनि बीजेपी आईपीएफटी सीपीएम जुदा जुदा बदलनि 40 फैमिलीज नि 111 भोटार तिप्रामो थाओ बोबाग्रानि थानसानि मारियो फाइबर्ग जॉइन खालायफैका एवं ग्रेटर तिप्रालेन्ड नि बागै बरक सभा खालायनन बागै जोंनाय फैका तिनि लामसकमुं पान्दाव तंगो ओ आम चाइनिनो चिनि बरम गनां एमडीसी रविंद्र देबबर्मा चिनि तिप्रामथानि लीडर सर रंजित और तंगो चिनि बरै मथानि आदं जग्रब तंगोरो सुमिली साबजुननि चेयरमैन चिनि सबिन देबबर्मा वाईटीएफ टीडब्ल्यूएफ तिप्रामथानि गोबांमा आदं ते आदं जग संरक तंगो दिनै जे फाइनै ताकुक संनो जों खाबाय खुबाय लामसगो बरकनो एवं मो जॉइनिंग बाय ओं आमचायो तिप्रामथा एवं चिनि जे चबा ग्रेटर तिप्रालेन्डनि चबा अमतैबो स्ट्रंग नाय हामबाय पान्दानि पाइथौका आमचानि किसाजोक थुरुक पसंनि लुपुरकनि यागो याफारि रजाखारि चुम पान्दाव आमचानि बुरै बर' रकनि मानजाकमानि मकलक लाइथथक हेजा मारानि सिमी आसिस कक्थम चिनि खरां